दा नोङो इखो मोनफिनबा लाफिनगोन ना माना लायफिनगोन ना मानो मोजां रायजोफोरनि सायाव क्लियार होनाला नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै नोंथांमोना फार्स्टनि ससे भिडिअ आरो टाइटेल थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नङा होमबा लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय दासान्दि ससियेल मिडियायाव हिन्जाव खारनायनि सायाव माबायदि भाइराल सोलिगासिनो नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर सासे हिन्जावा हाबा जाखांनानै 6 दिननि उनावनो सप्ता मोनसे जायनि सिगाङावनो फिसाय गारनानै खारनायनि सायाव गोबां दावराव दावसि भाइराल जानायनि सायाव नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर बेनि सायावनो जाथाया दिनैसिम मा जाखो बेनिनो फुल आपडेट लानानै फैदों लोगोफोर दिनैहाय हौवा गोदाना मा बुंखो जितु बै खारनाय हिन्जावा फैफिनोब्ला लाफिनगोन ना लाफिना आरो गंनै न'खरनि गेजेराव मा डिसिसन लाखो बेफोरनि सायावनो हौवा गोदाननि न'खरनिफ्राय ससियेल मिडियानि गेजेरजों फुल क्लियारिफिकेसन होफैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना हौवा गोदाननि फुल भिडिअखौ नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै शेयार खालामनो दाबावदो लोगोफोर हाजासे शेयार खालामनानै हो मानो होनब्ला बे भिडिअआ जाहाथे बै खैना गोदाननिसिम सौहैयो अब्ला आं बांद्राय बुंबाय थालिया लोगोफोर हौवा गोदाना मा बुंखो नोंथांमोना हौवा गोदाननि फुल भिडिअखौ नायलां लोगोफोर खुलुमबाय रायजो राजाफोरा गोबाङानो नुखाबाय आरो मिथिखाबायबो बरा आंनोमोन आरो हाबायाबो जानानै थांबाय आरो दा दावराव दावसि सोलिगासिनो दं जेबोथ' बिहामजो जाफ्रामजों जेबोथ' एख'थ' दावराव दावसिथ' जायाखै आरो इखिनि टाइमावलाय माथो ज'आ मोजां रायलायनायखौ नुवाखै आं माबोरै बिदि माबा मोजां गाज्रि होननानै बुंनानै थांखो एख'थ' रायलायनो मोनि बायदिसो रायलायनायाथ' गैया ना मायबाफोर जादोंमोन नामा प्रब्लेमाथ' एख' गैया आंथ' जेबो बुङाखैबो गावसोर मा सानखो गावनि गोसोआवबो आरो मा साननानै दंमोन बेखौथ' आं जेबो मिथिला नोंनि सिगाङाव माबाफोर थानो सुखुवाखै मायबाखै बिदि मायबाफोर बुंदों नामा एख' फंसेबो बुङाखै एख' बुङाखै थानो सुखुनाय सुखुयै एख' जेबो बुंनाय जायाखै सोरबाफोर बिदि फन हरनानै माबा हरनायफोर नों खोनाबायदोंमोन नामा जेनेबा बिदिबोथ' गैया फैबाय थायो थेवबाबो आं न'खरनि फैदों होननानै बारा आन्दाज खालामाखै आरो दा रायजो राजाफोरा हाजार हाजार जायगायाव नुहैबाय दा जोंखौबो नोंथारिखौनो बिसोरो बानसावबाय थाबाय दा जोंखौसो बिराद दुखि बायदि सानगोन खायसे खायसेथ' बिराद बुंदों आरोना नोंसोरथ' माबा दाउ न'नि दाउसो आदि लायनो अमा फिसिनो लायनोसो बिदि बाथ्रा बुंदोंमोन आगजुगसोमोन माथो नोंसोरनिया दाउखौबो गावनि न'निफ्रायनो गावनियावनो दाउ दं होननानै बुंदों बेखौबो लाबोनानै न'आवनो लाफायनोसै होननानै बुंदोंमोन दा नोङो इखो मोनफिनबा लाफिनगोन ना माना लायफिनगोन ना मानो मोजां रायजोफोरनि सायाव क्लियार होनाला नांला बायदियानो आरो इयुनावबो बेबायदि खालामखागोन होननानै आं सानदों आरो बेखायनोथ' रायजोफोरनि सायाव दाख्लैबो थांनायाव बुंखाबाय आंनो नांला होननानै बेखौ गाव खुलायै ओंखारनानै खुला खालामना होदो जोंनियाबो न'खराव जाहाथे टेनसन जाया बेखौनो लुबैयो आरो बैसोआ 45 बोसोर होननायखौ रायजोफोरनि सिगाङाव एसे मोजां भाबै मिथिनांगोन डकुमेन्टआ मा दङ आंनियाव बार्थ सार्टिफिकेट दं बार्थ सार्टिफिकेट न' बार्थ सार्टिफिकेट दङ आंनिया बैसोआ इमान जाखायाखै दे होमबालाय रायजोफोराबो बिराद गुदु गादा जादोंना 45 बोसोरखौ लानानै नङा होमबा सोरहाबा ओंखाम ओंख्रियानो खामलाय लांदोनो गाइखेरफोरानो गोदौफु लांजोबदोनो बे माबाखौ मबाइलाव नायै नायै दा इफोर भेजालखौ जों फोजोबना होनांगोन ना होमबा नोंनो खोन्थिना हो मोजाङै मोजां हो खाथियाव हो बिसोरनि गेजेरावसो बिराद गुलाय गुजाय जाना दं नालाय हौवा गोदाना मा बुंखो दाथ' नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुबाय आरो खोनाबायबो नङा होमबा लोगोफोर खैना गोदाना दासान्दि खारखोमानानैसो दं होननानै गोबाङानो मिथिखागौ नोंथांमोना नङा होमबा लोगोफोर दा बे बिनानाव जितु खारखोमानानै थानाय खैना गोदाननि सायाव मोनसे रिकुवेस्ट खालामदों आरोना बिनानावा बेफोरबायदि थाखुमाना थानांगौनि जेबो गोनांथि गैला मानो होनोब्ला गंनै रायजोजों रायज्लायनायनि गेजेरजों ओंखारलांखानाय खैनाखौ
लाबोफिनला होननानै मोनसे गोरा डिसिसन लानाय जाबाय आरोना। आं खस्थ' खारखुमाना थास्लायस्लाय स्र'नो न'आव थांनानै रायजोफोरनि उसुबिदा गंनै न'खरनि उसुबिदाखौ सुस्रांना होनो थाखाय बिनानावनिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामदों आरोना हौवा गोदाननि न'खरनिफ्राय। खुलुमबाय रायजो राजाफोर। दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ, बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों। दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा, बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै आंनिनो असे फागिन जयबीर बर', आं बिनि निजा बिमाय। दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय। दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ। थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ। दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ। बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय, जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे हजोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला, बेबायदि मोनसे स्पष्ट खरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादो। दा बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ। मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया, बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदों बेयो जाफुंनाय नङा। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ, नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजाङै मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ। जों होनखादों बार बार, नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंबा नोंनि गोरोन्थि जागोन। मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै। मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादो जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर, नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन। दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय, नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ। मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ। मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेत्रखौ लानानै, बे जाथायखौ लानानै। दा बे बेलायाव जोङो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय।